बर'फोरा गावहानो आलादा राव, आलादा थुनलाइ, आलादा संस्कृति दङ आरो दङ आलादा धोरोम। बे धोरोमा दानि नङा, 5000 बोसोरनि आगोलनिफ्रायनो बर'फ्रा बाथौनि दारैहाय इसोरखौ इनभक खालामबोदों। गोदोनि राजा महाराजा गासैबो बाथौ फुजा होयोमोन। बाथौनि दारैनो जों जायखौ इसोर होनना बुङो बे इसोरखौ नागिरोमोन। दा फैयै फैयै गोबाव समनि उनावहाय गोबां सोलाय सोल' जाबोदों आरो गोबां बर'फ्रा गावनि गुदि बाथौ धोरोमखौ नागारदों। खिन्थु नैबे समा जाहैबाय दा गोबां लेखा गोरों सानसुमै बर'फोर ओंखारदों आरो बिथांमोननि खामानि मावनायनि दारैहाय बाथौ धोरोमा दा मोनसे ट्रेन्सिशनेल पिरियडआव दङ। बेखौ फोसाबनाय, फेदेरनाय आरो स्क्रिप्ट गैया जोंहा। आगोलाव दंना गैयामोन बिनि सायाव रिसार्चबो जायाखै। दा बे स्क्रिप्ट सृष्टि खालामफिननायनि खामानि मावदों आरो जि सभा खालामदों बिनिनो मोनसे आयदा, जोंनि बबावखौ फोसाबनांगौ, बबेया भुल जानानै दङ बेफोरखौ निस्सय बाहाय सावरायगोन आरो बेबायदि सभानि दारैहाय जोंनि बाथौ धोरोमा फोसाबनाय फैगोन। बाथौआ दिनै गुबुन गुबुन आदब खायदाजों फुजिगासिनो दं बर'फ्रा। सोरबा बोलि होनानै फुजियो, सोरबा बिबारजों फुजियो, सोरबा रुफामनि होनदों, सोरबा सोरजिगिरि बाथौ बायदिसिना नामाकरन होनानै फुजिगासिनो दं। खिन्थु बयबो बाथौ। ओंखायनो महासभानि दारैहाय जायहा जि आदब खायदाजों फुजिया मानो, बाथौ फुजिग्रा बर' फिसाफोरल' नङा, गुबुन गुबुन जायफ्रा बाथौ फुजिग्रा जाबाय बिथांमोनखौ ज' खालामनानै मोजाङै दैदेनलांनांगौ आरो साफ्रोमबो बाथौ सिबियारि बिथांमोनखौ गावनि धोरोमखौ जेन' गारनानै गुबुन धर्मआव थाङा। खारन धोरोमखौ गारनायानो बयनिफ्राय देरसिन अधर्म। बे खामानिखौ मावा, आं बेखौ खावलायो।